हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय सनाफोर आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ दिनैबो जोबजासे नायना होदोलाय नै आङो दा मा खामानि मावनो नागिरदों बेखौनो नोंथांमोननो एसे दिन्थिनोसैलाय नै सनाफोर जोंहा दाख्लैहाय बिमा फिसा साम' खनहैदोंमोन आरो ओमफ्राय नै दा बेखौनो आङो सायनो नागिरदों आरो जोंहा दिनैहाय साम' ओंख्रि जासिगोन ओमफ्रायो सनाफोर आंनि भिडिअ दिनैसो सोरबा गोदान नायसनदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना होलांदो ओमफ्राय लाइक कमेन्ट होलांदो आरो ओमफ्राय आं दा नै साम' सायनायनिफ्रायनो दिनैनि ब्लगखौ जागायनोसै आरो सनाफोर साम' ओंख्रि जानोसै साम' ओंख्रि जानो गोथाव मोनो आरो ओमफ्राय दाख्लै रुबबारावनो खनहैनायमोन आरो स्कुल बन्द' ओमफ्राय बान्दोबो बलायदोंमोन नालाय बेयावनो बिमा फिसा ज' खनहैदोंमोन आरो जोंहा लोगोफोर बान्दो बलायनायाव साम' लायनाया जि गुफुर गुफुर साफा साफाथार ओमफ्रायो मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांनोसैलाय नै साम' सायनायनिफ्रायनो ब्लगखौ जागायनोसै आरो सनाफोर नायलांबाय थादो बिदिब्ला नै सेरे सेरे साफा साफाथार लोगोफोर जोंहा बिमा फिसा लायनाय साम'आ नै सनाफोर सायनोसै साम' मोदोमाबो जि गिदिर गिदिर दं आरो साम'खौ लेबुजोंसो फुयो नालाय नै लेबु फिथाइखौ बांद्राय होनांनाय नङा आरो नै साफा सब सब गोमोखा आरामनो लेबु थाइब्रैसोल' होनांगोन आरो सनाफोर आंहा दा सायबाय थानोसै साम'खौ नै लोगोफोर साम'खौ सायखांबाय नै दाननोसै एबार दावा दिसथाबथारहाय नै साम' दानबाय लोगोफोर थुस बांद्राय गोरा नङालै साम'आ गुरै एसे गुरैसिन दाख्लै गोरासिन जोंहा साम' दानबाय लोगोफोर आबैजों आंजों साम' दाननायनि सावरि नै सनाफोर आंहा दा साम'खौ नै दानखांबाय फुखांबाय आरो सनाफोर नै संनोसै नै सनाफोर आंहा दा साम'खौ सायखांबाय फुखांबाय दानखांबाय आरो ओमफ्राय नै स्र' दुगैखांबाय ओमफ्राय नै दा संनाय खावनाय जागायनोसैलाय सनाफोर नै साम'जों सबाय नै बर'नि ओंख्रि नै संसै नायलांबाय थादो नै संसै लोगोफोर आंना नै थावा दुंबाय नै संसे रेडि जाबाय नैबे नोरसिं बिलाइखौ साम' ओंख्रियाव मोदोमनानै होनोसै नै सामब्राम एरि हाजोबखाबाय संसै सनाफोर सनाफोर ओंखाम संहांलां नै साहा लोंहोलां आरो मेंबाय जानो
साम' फुनानै साहा लोंग्रोलायबाय आरो ओंखाम संहोलां साहा लोंखांलाय मोनियावनो सनाफोर नै सोनाबो साम' दै होबाय आरो नै सबायबो होसनना खानानै लाबाय दै होबाय सनाफोर मोनजासे खोबनानै दोनसै नै नानिया जोंना रागा जोंदों आयु नै खुगाया गोलाव जालायदों नानि नों साम' ओंख्रि जागोन ना जाया जाया साम' ओंख्रि जागोन ना जाया माखौ सावना मा सबाय बिमा आलु नाथुर लाब्रा नै साम' ओंख्रिखौ नायनोसै आंहा माबायदि जाखो नै लोगोफोर साम'जों सबाया नै मोनबायानो लोगोफोर नै नेरसिं बिलाइसो होबाय आरो मोदोमनायनि मस्ला मस्लि होबाय नै जा टेस्टि नुखाबाय नै लोगोफोर उखुन्दैजोंनो बारा सिनायला नै मोनबाय सबाय बिमाजों आलु संनायाबो मोनबाय साम' सबायाबो मोनबाय आरो लोगोफोर नै नानिया जोंना साम' ओंख्रि जाग्राया उन्दुबाय नै आरामसो बाम जानानै उन्दुबाय थावाखै साम' ओंख्रिखौ एसे बारा जाबाय दा नै जोंहा साम' ओंख्रि टेस्ट खालामनायसै मोनजोब्बाय लोगोफोर नै आब'आ टेस्ट खालामग्रोनोसैनो नै र' आंबो दा दसे उनाव नानिखौ बानानै जानाय नायसै मोनबाय नालाय गोथाव मोनथारो नालाय ओमफ्राय एसे साम' जानायग्रोनोसै ओंखाम जायैनि सिगां जोंहा ओरैबायदि बुरजा संखादों बेहा उन्दुबाय साम' जाग्राया लेफेनो नै साम' ओंख्रिखौ जानोसै नै साम' टेस्ट खालामनोसै जा गुदुं लोगोफोर नै साम' जानोसै नै जोंहा साम' जाबाय नै बिमा फिसा साम' जाबाय जोंहा लोगो गोथाव मोनदों मोनाखै गोथाव लोगोफोर सोमदों दं नै जोंहा साम' जादों टेस्टि आदै मा एसे गुदुंसै नै सनाफोर जोंहा दा नै ओंखाम जानोसैलाय आरो ओंखाम खुरबाय नै साम'जों सबाय ओंख्रि नै दिनैनि भिडिअ एसेनोसै सनाफोर बाय बाय।